बे ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोना फैनानै नैबेनाखि बैसागुनि लांदां मोसानाय हाबाफारि बा कम्पिटिसन बेवहाय मदद होफैदों बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो जोंहा बादायगिरि हिसाबै बाक्सा तामुलपुर बिजनी क'क्राझार रामफलबिल क'क्राझार टाउन गुबुन गुबुन जायगानिफ्राय बाहागो लाफैदों आङो बिथांमोननिसिमबो जोबोद साबायखर टटेल जोंहा 20टा पार्टिसिपेन्ट दङ दा प्रेजेन्ट आरो लामायाव फैगासिनो दं होननानै बुंबावदों दा 20 टटेल पार्टिसिपेन्ट्सआ बाहाय अलरेडि दंफैयो जोंहा दा अलरेडि 2टा पार्टिसिपेन्टआ मोसाखांबाय आरो माखासे मोसानांगौ दंबावो दिनैनि साक्सेसखौ जुदि नायोबा जोङो फैबाय थानाय बोसोराव आरोबाव बेनिफ्राय साबसिन हामसिन खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगोन मोसानायखौथ' जोङो खोब ट्रेडिसनखौनो नुदों बर'नि जेनाखि आसार खान्थि दामग्रा गाननाय जोमनाय बेफोरखौ बिथांमोना बेरखांहोजोबदों आरो जेसेबां नुदों बिथांमोना खोब ट्रेडिसनखौ फल' खालामनानै बर'नि बैसागु मोसानायखौ मोसायो बेखौ जोङो एसे एक्साइटमेन्ट एसे साबसिन हामसिन खालामनो हिसाबै मानसिफोरनि गोसोआव एसे एक्साइटमेन्ट लाबोनो हिसाबै जोङो मोनसे थालिर खुन्थिया दोननो बे थालिरखौ जायनो गाखोनो हागोन बिथाङा 10,000 मोनगोन दाबो गाखोथ'वाखै नैबे मोसानाया जोबनाय लोगो लोगोनो जों गाखोनायखौ जागायगोन जोंहा आदा बिगाया अलरेडि फैगासिनो दङ आबु सुलिकायाव फैगासिनो दं आरो गौतम ब्रह्म बिथाङाबो फैगासिनो दङ जोङो नैबे मोसानाय जोबखांनाय लोगो लोगोनो मोनाबिलिनि जेनाखि हारिमु हाबाफारि हारिमु दिन्थिफुंनाय बियो जागायगोन धन्यबाद আজি UN একাডেমি আৰু ৰাইন' ক্লাব ঠাইকাজোৰা ঠাইকাজোৰাত আজি ধুনীয়া এটা বৈশাগু উৎসৱ পালন কৰিছে ইয়াত অসমৰ বিভিন্ন জেগাৰ পৰা আমাৰ বড়ো নাচনি আহিছে তেওঁলোকে প্ৰদৰ্শন কৰিছে এটা সুন্দৰ পৰিৱেশ ইয়াত সকলো ৰাইজে খুব সুন্দৰভাৱে এই বিহু বৈশাগু প্ৰদৰ্শন চাইছে আৰু বৰ আনন্দ উপভোগ কৰিছে এই সংস্কৃতিৰ জৰিয়তে আমি এটা একতাৰ বান্ধোনেৰে আমি বান্ধি খাই থাকিব পাৰোঁ আৰু বড়ো জাতীয় সংস্কৃতি বহুত উচ্চ খাপৰ আৰু সকলোৱে আজিকালি মিডিয়াৰ জৰিয়তে আমি সকলো বিশ্ব দৰবাৰতো আজি বড়ো সংস্কৃতি প্ৰকাশ পাইছে এইটো আমাৰ কাৰণে আনন্দৰ কথা আৰু আজি যিটো পৰিৱেশ এই পৰিৱেশটো সঁচাই সুখৰ আনন্দৰ পৰিৱেশ সকলো ৰাইজ ওলাই আহিছে আৰু ৰাতিপুৱা বৰষুণ হৈছে যদিও আজি যথেষ্ট মানুহ আহিছে সকলো বিভিন্ন জেগাৰ পৰা আহিছে অসমৰ তেওঁলোকে আমাৰ বৈশাগু প্ৰদৰ্শন কৰিছে খুব ভাল লাগিছে আৰু মই খুব আনন্দিত হৈছোঁ আৰু সকলোকে মই বৈশাগুৰ ৰঙালী বৈশাগুৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा? नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा? नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबरेटरि टेक्निशियन जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर टाउननि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आर्ट्स कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय HS थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियन TLM आरो नार्सनि प्रेक्टिकेल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो। बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोना पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोना 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।
नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन।